Hello guys, welcome back to JNP Vlog. दा JNP Vlog जानानै थामगोन बयखौबो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दा नै आङो बिरुफारायाव दंफैयो जाहानि बारियाव। बारियाव दैलाङाव बिराद हाग्रा जादों आरो बे हाग्राखौनो दाननो होदों। नाय नै हाग्राखौ दानहोबाय। दैलां समाव मानसि मोनाखैमोन हाग्रा दानग्रा। दा नै हाग्रा दानहोगासिनो दं। बैया दानगासिनो दं आरो बैजाय। नोंथांमोना आं देखायलांबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओरैबायदि हाग्रा जाखादों, काजिरङा बादि जादों। नै नोंथांमोना नायबानो जाबाय। फारि फारिनो देखायलांबाय थागोन, हाग्रा दानग्राफोरखौबो देखायगोन नोंथांमोननो। नै दानस्रांलांगासिनो दं बिजाय दानग्राफोरा। सरन, बे थालिरा मालभोग बियो। ए माथो गयाबो थैखोलै नै बियो फांनै मानि बेयाव। बोरै बे थैखो देरखानायलाय? हाग्रा जाखादों। बेयाव थैदोलै ना आबौ बे फांनैया। बे फांनै आरो दंबावो। ए बे हाग्रा मा बुस्थु? अ गुमा गोथौ गुमा मोनदों। मारै गुमालै? ए नोंलाय मा माइ बेसेबां मोनदों? मारै नारें? फिसाबो दं गिदिरबो दं। अ बेबादिसो नारें गुमा बिराद दंमोन आरोना। दे ओमफ्राय बोरै ओंखारबावगोन बियो? जोंनाबा थांफिनलायो आरोना। बेथ' ओंखारदों। अ बैबो गेजेराव ओंखारनो हागौ आरोना। देरखानाय जों बायलांबाय आरो बिराद गाज्रि मानलाजोबानो बे गयखौ दिगदार खालामथारोलै बियो ना? मानबायानो गयखौसो होख्रेमजोबोब्रा। नै बेयाव एसां मेरला गायदोंमोन सब थैफिनजोब्बाय रा बेयाव नै। मोजां मोजां गायनाय बाब हाग्राया ओरैबादि दुफ'जोबदों। नाय ओइ मामाय नै बिबो आवगाय बायदोंमोनलै, बेबो थैदोंमोन, दा बेबो खिलिफिनबाय ना? आवगाय मामादोंमोन, दालाय मामायाखैमोन एसे खामानि मावबानो थैदोंमोन ना बियो। बुथारखाना बन लानानै है मोनबाय इखो ओइलाय बैयाव बैयाव ओइ बारसिनखादो बुथारनो गनसो लानांगौ नोङो। बै गया होसिननानै थाजोबथारदों नुवाखै? बे देखानो बे गया सेस बायगोन आरोना। खनानिया फेनसिंनि माबाया गालांबाय खोमालै ना सरन? दा नै बेखौनो बे औवा दाननानै ओरै मानांगौ खुन्थिया गायनांगोन। मोनबाय? अ ना बेखौ मा नारें गुमा?
गुमा संग्रा आनावसो हाबबाय नामा रा बे माबाया बे लेवा बादि हाग्राया मानबाय होखोमजोबोब्रा बेखायनो बे गय खानाय मोजाङै बिलाइनि बिदा दानस्रांनानै साफा जाबा आरो एसे खिलिबाथाय होगोन बांद्राय जाबाय थालिरा दा बारायनानै देनां नोंसोर दानख'नो हानाय नङा बिदि जायोना गैया देरलाजोबफैबायब्रा अबेया बे जाजोबसिगौमोन बे थाजोबनायमोनबा दा थैलाय गायलाय बे फेनसिं गैयिनि थाखायनो जादों थैलाय गायलाय ना बोननानै मोनबाय बामि नागेस्वर देखायलाय बेखौनो गियो नामा नों थैबाय दा बियो बोरसियाव हायनाया गयो नामा ना गबाय दासो मासे मोनदों माथो बोरसि जाखाबाय मासेनो हरदोंलै आंनो 50 थाखानि 50 थाखानि हरदो नों बोनबाय थायो ना बले दिनैसो बोनदों बोनबाय थादों ना दिनैसो बोनदों दाखालि बियादोनो थालिर बिफां आसि थाइबेसे जानाय बिदि गोजा आसि थाइथामबाथ' एसे जालाय फिसा गोजासो बालि जालाय ना खम फुख्रि उसिबाय दाखालि बारा गैला एसे दानखांसिगोन जि हाग्रा जाखादोंमोन आरोना नै एसे लांदां जाबाय दासो एसे मोजां नुहांदों ओइ गोलैबाय थालिर गुदियाव बुथारखादो नै बिदिसो बुनांगौब्रा एसे बाराबो थैला आरोना बियो नुवाखै बै थालिर गुदिखौ नायहैबाय नङा थालिर बिलाइनिफ्राय गोलैफिनदों गुदियाव नङा नै बे खाथियाव बैयाव बै बिलाइयाव बानानै ओमफ्राय गुदियाव गोलैफिनदों सासे बोनानै हो ओरै दानबो था लेवा बाजो लांबाय आरो ओमफ्राय गन लानांगौलै मामाया ओमफ्राय एसे बुद'मान होनांगौ एसे बुद'मान होबाथाय बे आदा मरा जाबायना उरायनो हाला होदो ओइबो मासे हनै ओइलाय गिदिरथार नै बेखौनो खुबैखालाय फैलाय बे गनजों नै बैयाव मासे गोजौ थाहैबाय गुमाया नै मेवा दा मोजां ना बियो मेवा दानबाय गोदै जागोनलै दालिजों ना बिराद मोजां मेवा ओंखारदों आरो ना मेवा दानबाय एसे नै मोनबाय नै
मेवा दानना लाबाय मेवा दालिजों खनसे अनलाजों खनसे जानोसै बे मोजां मोजां मोनबायथ' ना जाबाय मेवा दा लालाय आंखौ भिडिअ खालामनो नै बे दानस्रांनाया सेस हाजोबबाय आरो बे हाग्रा सायाव मुलि सारबावनानै होनोसै नै ओइ दानस्रांजोबनो हाबाय गाइस नै दाखालिनिफ्रायनो दानदोंमोन सानब्रैसो लाबाय आरो दानस्रांनो नैबे गाम्बारि दंफां दानस्रांजोबनो हाबाय दैज्लाङाव दाननो मोनाखैमोनलै गासै दासो दाननो मोनदों स्रां जाबाय दासो मोजां नुदों